हेबा जवाबानि जों थांजागोन आबाद बागै जिनियाव बगबेलाम सायो जिनि मुंदा ताकुक संथुं सान्तालुंथुं जरांथुं वालांथुं देबरबांथुं जों जत थांसा तब आमु सुंगो जिनि आम सायो दिनि फादर हास्तेवानो दिनि मुंदा बसनि बर डॉक्टर नि इंजीनियर के प्रोफेसर मान होकाय तांगा जिनि रामचंद्र का आम सायो जिनि बगबेलि के डॉक्टर इंजीनियर मायना बजिनि मुंदा बसनि शान्ताल बसनि आबाद बागै जों थांजा दंगा जों जत जों सामुं सक्सेस खायमानो आगि इंगा बारबार रकम साव थानाय जराबो इलेक्शन कैंपेन आं सालामनानै दं जिनि अ पालसार लायराबो जोंना आगि थगायो तामके थगायगाय इलेक्शन गाना फाइकेनो जिनि मुंदा दाखते बुजनगाय टक बुजुसा जरा आदिया सा हागे नि जों थगाय बुनाव किन्तु आबुया जिनि भबिष्यत गाय जिनि बोसारना इंग्लिश मीडियम पढ़बै डॉक्टर इंजीनियर प्रोफेसर सामनानि गरना जों गाहाम जॉब रनि अबस्थिन हार मुंनानि नांगाय आउन बागै दिनो जरबो जिनि बुबागार नेतृत्वे जों तिप्रामत आसेमानि आगुलो दरन आशीर्वाद बाय बुबागार आशीर्वाद बाय सुमर तिप्रामत हानिंगै सिं एमडीसी बुमानका सिं एमएलए बुमानका ताई जिन मेन उद्देश्य तामो जों जि पार्मानेंट सल्यूशन माननि नांनाय पार्मानेंट सल्यूशन के तामो हंगाय ग्रेटर प्रॉब्लम जों जेखुनु दाबि दावा सिबिनो जों माने थांना हंगाय जों गुबुन पार्टीबो खायमा खामु बीजेपी बो खायमा खामु कांग्रेस खायमा खामु सीपीएम खायमा खामु याबा जों तांगा किब्रमा तंगा आसेना जे पार्टी जिनि अ हानि बुबाग्रा बाय सुजाजाक जे पार्टी अ हानि बोसारावनि बागै वान सुजाक अ पार्टीनो जों नगरिवै बोसगामो जों आगुनानै नांनाय आवन बागै थानाय जराबो जिनि फरकसाबानि एमएलए ग्रै बेबा तिनि जिनि बुबागाना आशीर्वाद बाय जिनि जब लुकुरनि चाइ दंबाय जों 13 टा एमएलए मान 13 टा एमएलए न बुरि 13 लाख समान आमन रजतन प्रमाण खुना थाने एसएमबी वो जिनि एमएलए रो जिनि बाय फरकनि समान दै आगे फरकसाबानि एमडीसी ग्रै नर एमडीसी नाम एडीसी सरकार नाम का अब बेबा नर कोलम दै जिनि जब लुकुरनि कोलम दै जिनि बुबागाना आशीर्वाद दंगा जागो आन बाय दिनि गोबां मा लुकुरनो जों सुबानो सुफानो जरा जों सुबाय में तांगे एडीसी ताव फान ग्रै एडीसी पुरा बुकसा बेबा जों आगि सेमिया दङ जिनि जब लुकुरनो जों आबोदे बेउते कुलम गोसावै जों बानो सुबालाय दं हाय न हाय जों दिनि आमजानि जों वानसन नांनाय जिनि बुबाग्रा जिनि बागै दङ जिनि बर आशीर्वाद बाय जों सालसा मुक्ति मानाय ते ताबुनो जों आमर फाइनेंस गां बुबाग्रा मीटिंग नि आर नखरै आं दाइरेक्ट अर लाइव फैयो ते बुबाग्रा चिन बाय कहानी सुइ दं बुबाग्रा चिन बाय कावान सुगै बुबाग्रा चिन बाय चबाखलाय दं बदिनि बिनि नग बदिनो जरक्रै सान जरक्रै गुनानि जरक्रै ओ माग्रा चिन बाय चबाखलाय दं गोबां मा बर बुबाग्रा मासरा बेरो ओ रांमै पैसा का इलेक्शन सेकंड पैसा हमले रामे पाइजन जों इलेक्शन सिगां पाइजन सरकार थांनो हमले जों दिनै सरकार थाय तांनो बै चबाखलाय दंबा बुबाग्रा चिनि बागै कुबि चबाखलाय दंबो बुबाग्रा चिनि बागै फरनसे दंबो ओ जरावो जों अराय कुबि जत तिब्रासा जों थानजोंगै बुबाग्रा लगे दंनायसिमसि ओ जराव गोबां मा बाक्सा बर बीजेपी थाङै जয়েন खालायलायो बासा बर गुबुन पार्टी थाङै जয়েन खालायो क खायसि पार्टी कोटरिया दफास कोटरना नांनाय जिनि बुबाग्रानि आशीर्वाद बाय जिनि बुबाग्रानि जाय दंबाय जों सालजा अ हावो जिनि मानदाय समदाय बेबा जों फिरगे मानानि नांनाय आवन बागै दिनो अजरावो रिनाय सामरिना पक आजकन आवन बागै दिनो अजरावो दिनि जोंमारो मानसलायका जिनि बगब्रा आमसाय जों जिनि लुकुरबाय कक सालायनांगौ जिनि आमसाय जों बने जिनि लुकुरनि दुखु सानाय जे बिरमानि कक जों खालामनांगौ जिनि लिडार सुना अपन कहनाय जिनि चेयरमैन भाइस चेयरमैन जिनि आमने जत लिडार सुनो नर कामी तो लुकुरबाय कक सालायदि नर बरक सामानो रिमाय भानो एटलिस्ट नामै बरमे हेल्प खालामनि नर चेष्टा खालायदि तांगे आबन बहन जों लिडार सामो आन बगै दिनि जिनि अ आमसायो थाने जरावो जिनि भाइस चेयरमैन मुंदा सामानि बिसिंगै आं नरनि बागै जिनि युथ रंनि बागै जार्सी 2000 दङ जिनि फुटबल थुनाय रं बागै जिनि सामल मुंदा साका जिनि मुंदा युथ जङ फुटबल मोथना बागै जार्सी नामसा आं लगे न जिनि युथ रंनि बागै आं जार्सी दुबि फैया दाय थानाय जरावो शीतल मुंदा हिनाय गंनि कायसा
kirtan team borok ano kaisa request kalimat tong application ma tong borok kirtan mani paina bagai borok bagai bo an check tui phaya kawan bai tino sarabo normal check ro mani bakte chini lugoro bai chen সব সময় ঠিক অ্যাওয়ারনেস অনার নাই তামই চং চিনা আম সে চিন ক্রাক করনা রামচন্দ্র का इनका ओमहाय जगह जे जागाव सारा तीन प्राणी बर्र गोबां न जागा चिन लीडर काम आसे मान नुगु आमहाय न चिन आम सायो केबो कुनु दिनो जों बोबागारन कारे कुनु पार्टी खलाया बोबागारन जों चिनि पाइथांनि चिनि थं चिनि पाइथांनि लामा चिनि पाइथां लामा अबनो चिनि बोखा तंनाय नानाय चिनि बोआ कहज चिनि बोआ थेकरै Cini buagrani dam obab tangla bini rang ni obab kre nok ni obab kre bini saran nun kan kuna obab kre ya ba dini bo cini bagas ke sacrifice kai tu awan bagai dini ozarbo जों jot thansa kok ba जों khaba samon bisdei जों dini ozarbo जों dini kra khabu samon bisdei जों saja cini buar logo tamo जों saja bas ka जों cini ma dai shokan जों piro manai ni जों basna na ashing dini dini no hote cini buagra dini thangai bo cini ba chobakrai tamo dini thangai cini ba kok sai tamo dini almost Cini bubak rano nahare, sembus kanggo cini coba operate, cini zaman dah shoy domane awas sembus sama nang itu. Jadi cuma meeting orang mereka. Awan bagai, setiap daily ne pressure nan bagai, dak cini mana jadi kerana bagai, bus kami final 30 तारीख के बाद 29 तारीख को सिंह immediately करने announce किया जाना है सिंह का ऐसा सारा दिन पर बॉल फाइनल बाgai jadi तैयार की तो आप सारे लोग Gerak jawab sanai, जों tipra thaya, जों tipra saro, जों jod tipra saro. Hanan pinan kelai tong jag nai ro, kelai jag tong nai ro. जों cini mana sekre tong nai ro, जों Bharat Sarkar ne semua orang invest nai ro, जों hanjat tong cini mana cini orang tak sakit जों yang paling mari nai. Awan mai cini buat orang itu oh jaro जों jod hanjat lagi, bus kan je coba जों kau bangsa khaba se yang berbahasa Melayu. Awan bagai, takut dia bukan anima pasok. Norma request kena masuk. जों केवो बो सीबीएम खायो बो कांग्रेस खायो बो बीजेपी खायो बो आईपीएफ देखने बुलाई टोंगलाय नि बो जरा करे जिने जरा खाय जों थानजाना नंनाय जिने जरा खाय जों ककसना नंनाय जिने जरा खाय जों याब्रि बासा नंनाय आवनि बिसते जों बुसबो जों आगै जिने मानदाय सके जों माननाय नंनाय आन बगै बना सजाबो बना हामे सावले ताम मानायबा दिना आना हामे साका आं तीन दिन फाय बिरबो हामे साका आ सालेमां नासलेमा सि बारिनाय हालक सिकागलायनाय मानले तब तो मजा गो अरे मुंग सामान निकले तो मुंग दिन हमजमरी वे हमजमा नाहा कांगे हमजमरी लॉगिस्टिक कांगे थांजा को बस खाबा सांगे ओ बुथाइने जों सारा जीवन जाय थानाय जों दिने पार्टी दं दुकुरितो आं ईएम दं दुकुरितो एमएलए दं दुकुरितो किन्तु दखले पारमानेंट दंनाय नांनाय जिनि मानदाने पारमानेंट नांनाय जों दे सादक पिदक दंमाने खलायजे दंमाने जों जास्टिस मानन नांनाय awan bagi din ozarawo जों जत थांजा गले जों बस आवन के बोगर लगे तो चबा खाय के जिनि बस ति माने जों माने आर मा जों जत खाथुमि दंनाय जिनि बोगर बगै सुरि दंनाय जिनि बोगर काहाम दंथुम बिर सरि सा काहाम दंथुम बिर सा काहाम दंमर बिसदै जों जिनि बस चबा खलायगै जिनि माने सते जिनि दाखि माने नांनाय आन बगै दिनाव जों बिस करबक सांला अमनि आबा तेक सांग आबो लावो तेक से मीटिंग दंहो आन बगै हायनो हाय दिनि जत लिडार सनो नतिनि वाति जरा मान ते कुथुमै नते कबक से खलाय दिनि खाबक से दिनि ओरा आसु पेमेन्ट बगै नरना बाइबले हामबारिवो ते बोसों जरावो हायनो हाय तेबो करा चबा खलाय जिनि माने सते जों दिनै बजों जत थांजा मा खलाय दिनि गोबां जों इब्राहिम तो माने जों दिनि लामा रिनामसुबो बखा दंगो इमाया दिनि कायसा स्कुल जों काम दिजा तुबना मसुबो कायसा स्कुल जों इंग्लिश मिडियाम सनाम जों खायमिया तामने बगै चिन्ता आदेना अपार करिन बगै दिनि kami कुरि गांगाय सार आंते कुल नांया आनो जस्ट बाता कायसा सिरि दि छौ आ बाता 2000 जों रिमाया बखायगो kami थांगा गावगर सानो बिनि बाता मन बयस लाइस थांगा बिनि बाक्सा करता बयस कर आं दिनि kami बेरायनो गय उइला आं जिदि पुर थाङै ओ साजार जर फाइना बर बाता रिमाना न फाना साजार आने अब फाइना नासि दमने दिनो पुरजन kami क्या उइला आं बसा आं जिदि फेमा दरो kami पुर बर आं सारु माने आं वानसो बिदो साजार जर फाइना बर बाता ini tahu ang kepar beku tangga opar kiri mana sem opar mana bagai sem cini ha cini bewa cini rai cini mana na ho an bagai cini coba kelai tahu cini bobagra cini bagai an bagai cini bangsa basaru sara ani bagai orang sorgan bagai kaisa sorgan aja kaisa nok kaisa cini dijazat tapi baru pun sanya buihai gari pun sanya buihai orang gelap kudi sanya just masuk 2000 batar sanya jauh itu orang curi maya bakayogo tangga cini opar cini kiri bagai an bagai cini masarawa साजाराव जरचिन याक फाइने खाला खाला जति हम के चबक खाइ बात नाय
কিন্তু কখন তো নং তিনি খাবে খানাবো খাবে সনিবো খাবে যে মায়া সবা খাই দং গায় অ সাজা जों हाजार सौहैनो सौहै आबचिन बखावचिन समय आबै बयजोबो जगिं सादं बयजोबो हामे सादं बे जेसेबां जों हालक संनाय दं जों गुबुन दिन हालक गैया जों राम जानांगोन बर'मोन बुंनाय जों ग्राक दङ जों हानजा दङ जिनो हयते जों बुयो बुंनानै गायसे जों एग्जाम्पल मारनाय दांगाय जों बबागान हामजागौ बबागान जबा जों हानजा दङ बगान लगे जों होननानै जों राम जानांगौ दाबो ग्राक anu besang jarawa hai keno je maya sa je diman maya sa je buar logi dongoi je buar logi job khai anu besang jarawa se sara tibro bon khane je announce kai kai ajao jot khanjak de chima an bagai isi kolbo sala besung isito hai na hai khoros khoros joto na hamayoi ane box sama isito bubagara ai blog tu di promo hai blog tu kereta de